हेल' लोगोफोर, गुड मर्निं बयखौबो। ओमफ्राय बरायलायबाय, खुलुमलायबाय आंनि बे इउटुब चेनेलाव। आङो इ साननैसोआ बिराद बेस्थ', होमबाबो बेस्थ'नि गेजेरावनो बिराद भिडिअ बानायदों आङो। बिरादथ' नङा, एसे एसे भिडिअ बानायदो। ओमफ्राय होनोबो सोलाबाखै आङो। भिडिअ बानायनानै, भिडिअ बानायनानैल' दोनदो, होनो सोलाबाखै। ओमफ्राय जोंना मा होनो, महालया फुजा दङ आरोना, ब्रह्म धोरोमनिया महालया फुजा दङ। ओमफ्राय इयाव थांनो थाखाय आङो दिनै थांगोन, थांनाया मोनानिफ्रायसो नालाय। ओमफ्राय मा होनो, दा मायबा माबि मावस्रांना लानोसै, न' स' साफायस्रांना लानोसै, जि सि सुस्रांना लानोसै। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो ब्लग शेयार खालामसै। नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो लोगोफोर, ना मा होनो? थुदु, बिदिब्ला आंनि दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामलायनोसै। लोगोफोर, नायनो मोजां मोनोब्लासो नायलां दे, नायनो मोजां मोनाब्लाथाय फिउ बोखारना गार'। दाख्लै गथ' फिसाया होननाय बायदि, नायनो मोजां मोनोब्ला नायलांगासिमोन, नायनो मोजां मोनाबा बोखारना गालां होननाय बायदि। स' स्टार्ट खालामलायनोसै आं दिनैनि ब्लगखौ लोगोफोर। दान दाना। नुबाय लोगोफोर, सानदेबा खामानिखौ सानो आङो खम जागोन र' दिनै होननानै, जयै जयै उन्दु उन्दु जालाय उन्दुलाय थाबाय थागोन होनना सानो, खिन्थु सानदेबा खामानियासो ओरैबायदि अभार जाना होयो आरोना, मावख'नो हायि मानो हायि जायो सानदेबासो। दा फुङावनो न' माखा साफायबाय, जि माखा सुबाय, ओरैबायदि जि जोम। गोलोमफ्रुलायबायहाय। जेब्लाबो गोलोमनाय गोलोमनाय, खामानियानो जोबनो रोङा। ओरैबायदि बुरजा जि सुखांबाय आरो न'। सानदेबाथाय सानो खामानि गैया, बिराद मोजां थागोन दिनै बिन्दास होनना सानो, गैया जाथारा। गिदिंजोबनानै जि आरो जा आयु। ओमफ्राय नैखिजा नाबो लामबाय दं आङो, नाबो अर्डार दंबावोसो आंना, ना बेफारि जाबायना ओंखायनो। ना एवनाय, ना बाथोन, ओमफ्रायो माबा मा होनो बेखौ, सयाबिनबो खोमा, सयाबिन। ओमफ्राय माबा मा होनो बेखौ, इसा बिफा संनायसो दे, ओंखायनोथ' आरो मिथियाखै आं मा ओंख्रि। खुमब्रा, सयाबिन, बुट, पनिरबो खोमा। होनोसै आं, गोथाव जाखादि, मोदोमफ्रुजोबदो, जानोसै। मा मा एदावलायखो? दा दंफैयो टेम्पुआव, आं थांनायदो बाक्सा। ओमफ्राय मा होनो बेखौ, ना लायनो थांलायनोसै आरो ना, नाया आंना जोब्बाय। ओमफ्राय दाख्लै खावसे गारबोदोंमोन आङो, माने लाबोजोब्बाथाय नांगोन ना नाङा बिदि साननानै, ओमफ्राय दा नांजोब्बाय आरो ना। ओमफ्राय खावसे गारबोदोंमोन नालाय आं, बेखौनो लायनो थांनायदो। ओमफ्राय नोंथांमोनजों ब्लग शेयार खालामनोसै आङो। मनि लानानै रेडिखा नै, सिङाव प्लास्टिकबो लाबोबाय, जाहाथे दायो लाबोबाथाय खस्थ' जायाथो। ओमफ्राय प्लास्टिकबो लाबाय, मनाबो लाबाय। टेम्पु गाखोना दंगासिनो नै, रावबो गैया। ड्राइभारा बहाबा थांदो र', मा होनो, दसेनो फैगोननो। आं माने भाराखौ एसे बारा होनानै लिंबाय आरो। बासनिफ्राय ओंखारबायहाय, आयु खर' सागुलायनाय, उपाय गैया खर' साबाबो। जि नेनांबाय आंखौ, दासो मोनफैबाय, बासानो लेटसो फैबायब्रा। आंना आथुर बुथुरबा भिडिअ लानो बावलायलाङोहाय लोगोफोर। ओमफ्राय आंनो नाखौ बाबाया होफैदोंमोन आरोना, ओमफ्राय ससे होफैदों, माने आं न'आलागै थाङा होनबाय नालाय बाबाया ससे फैबाय, आंबो ससे थांबाय, ओमफ्राय सानैबो ससे ससे आग बारायलायनानै लाना फैबाय आरो। ओमफ्राय दा आङो रिटार्न बासाव गाखोफिनबाय आरोना। आथुर बिथुर ओरैबायदि गोलोमस्रावलायनाय, बोथोराबो गरम नालाय, दिनै सान्दुं दुंदोंमोन नालाय, ओंखायनो जि गोलोमस्रावलायनाय आथुर आथुर गाखोफिनबाय आरो आंना फैफिननो थाखाय। स' नायलांबाय थादो लोगोफोर दे। गाइस, मामाया ना सायदों, ओमफ्राय आं ना फिदों बाहाय मानै मासे फिसाखौ नुहुरासैदां नोंसोरो। मेगनखौ फुवारनानै नायनो हो होमबाना नुगोन। मेगनखौ फुवारनानै नाय। गाइसमोन। गाइसमोन टेनटेने इउ इउ। ओमफ्राय नै नानि मेजेमा ओरैबायदि मेजेम, नाया नै नानि मेजेम। गेन्दुलाया फैफिनलायबायलाय। गेन्दुलाया देरबायथ'। ओइ। दे दे दे। ओइ। दावगोन। हाबायलाय ना ना। फोराननायखौ खिथिथां बेसे बुरजा फोरानदों, मारै फोरानदों? ना बाहाय ना दङ, ओमफ्राय नैबे गेन्दुला टेनटें, ओमफ्राय नैबे ना गोरान, ओमफ्राय नैबे दाउ बिमा, ओइ ना गोरान, ओमफ्राय गाहायाव मासे ना गोरान दंबावो गाहायाव। गाहायाव गोलैदो। हरा ना गोराना गाहायाव। ओइ ना। दादाया ओंखाम संदों जोंहा दिनै होनना खोथा, मामिया ना सायनायखाय दादाया संदों ओंखामखौ होनना। मामाया ना सानायखाय दादाया दिनै ओंखाम संदों। दादानि ओंखाम संनाय मोनजासिगोन दिनै फार्स्ट टाइम। येस, हनै ना गोराना गाहायाव गोलैनानै दंगासिनो दं। ओमफ्राय बेखौ जायानो दोनना खोथा। नै बेखौ जाहांदों। बेसे गिदिर गिदिर खाथियाव खिथिनाय। ओइ। गिदिर नंगौना नङा गाइसमोन? ओमफ्राय बाहाय। मबाइला गलांगोन दैयाव। ओमफ्राय आरोबो दंबावो, नै मेगन फुवारनानै जि बुरजाथार, ग्लें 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 ग्लें। मामा गैलालै, ना गोरान प्लास्टिकखौ लानानै थांबाय। आयाव, दा आंखौ सुख'नानै दोनगोनलै बे इउ। दोनदो। रला बेखौ जानो गोनां, दहाय माब्रैल' नुदोंमोन, दा बांसिन नुबाय। बेखिनिखौ जाजोबनोसै। बेखिनिखौ माने जाजोबगोन। दिनैनिफ्राय जाखाला, ओंखायनो बेखिनिखौ जानोसै दिनै। ओमफ्राय नैबे ना। जाबाय थानो हायाना ना सिंगिखौ, ओंखायनो दिनै बेखिनिखौ जानोसै। नांगौ जायो गोरानखौ जाबाय थागोन, गोथांखौ दिनै बेखिनिखौनो जानोसै। बेखिनियावनो 1 किल' जागोन, गिदिर गिदिर ना। नानि मेजेमाबो जि बुरजा जाबाय। मैथाजों जानोसै गाइसमोन, मैथाजों। ओमफ्राय नैबे ना गोरान फोरानगोन। ओंखाम उखैना थैनोसैहाय आङो, बेसेबा फुंनिफ्राय खारथिं बारथिं खारथिं बारथिं। ह सान्दुङाव ना फोराननो नागिरनाय अखासो हाबाय। सिंगि नाखौनो एवना जाबाय। जादो गोथाव। बेस्थ'बाबो भिडिअखौ लाथारनांगोनलै, जिहेथु सानफ्रोमबो ब्लग होखायोना। ओइ नोंखौ जागोन। देवी परम ज्योति ब्रह्मणे स्वाहा। ॐ चराचर ब्रह्मणे स्वाहा। ॐ पूर्णा परब्रह्म ज्योति चरपायु स्वाहा। ॐ भू ॐ भुवः ॐ सः ॐ मः ॐ जना ॐ तप ॐ सत्यम् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गदेवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ॐ आपो ज्योतिरसमृतं ब्रह्मणे स्वाहा। पूर्णा परब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा। ॐ भू ॐ भुवः ॐ सः ॐ मः ॐ जना ॐ तप ॐ सत्यम् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्ग देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ॐ आपो ज्योति रसः अमृतं ब्रह्मणे स्वाहा। ॐ ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव।